बेबायदि नेताजों जायगाया माबा मोनसे रैखाथि मोनगोन नामा? बेबायदि नेताफोरनि आन्दाराव एलेखाया जोंना रैखा जागोन नामा? आइ आफाफ्रा खौसेयै थानायनि खाबुखौ मोनगोन नामा? मोना। बेबायदिनो बारम्बार जोंनि जायगाया नैबे बङाइगावआ थेर बेथेर खालामजाबाय थागोन, थेर बेथेर खालामजाबाय थागोन। दा आङो बेखौ बुंगोन, जोंनो फैगौ गोदान एमएलए समष्टि बानायगोन 2026 नैबे एमएलए इलेक्शननि उनाव भारत सरकारनिफ्राय इलेक्शन कमिशननिफ्राय गोदान एमएलए समष्टि आरोबाव दाफामफिननायनि खामानि जागोन। नियमा जाहैबाय 2026 आव जानो हागौ, हयथ' 27 आव जानोबो हागौ, 27 आव जानो हागौ, हयथ' 28 आव जानो। बे समाव जुबिराज फंबाया एमसिएल बङाइगावनि आंखौ जुदि दिनै नोंथांहा मुगैया मुजुवा गावनि आंगो बिदा फंबाय साननानै जुदि एमएलए खालामनानै देरहाहरो, जों सानै बिदा फंबाया दानि थेर बेथेर खालामनानै दोननाय माखासेखौ बावखुंग्रियाव माखासेखौ दतमायाव गारहरनाय बे दानथाव दानसि खालामनानै बङाइगावखौ लोरबां थोरबां खालामनायखौ जोङो ज' खालामफिननानै मोनसे समष्टियाव लाबोफिननायनि खामानिखौ जों सानैजों मावगोन। जों सानैजों मावगोन। आगोलावबो जों मावदों। बे बङाइगाव बिटिसि समष्टिखौ बोरैथो बानाया? जोंनो बानायनो बेखौ जों दंमोन गोजौआव, जों बानायगोन, दिनैबो जोङो बानायनांगोन। बेखौ मिथिनानै ला रायजोफोर। दा बेनि थाखाय जोंनि बङाइगाव, खाग्राबारि, बंसधर्मा, सिखारगाव जेसेखि गामि गैया, बे दुलाराय बे बङाइगाव 9 नम्बर समष्टिनि आइ आफा रायजो राजाफ्रा मा एमएलए बिटिसि एमपि एमएलए जेरावबो बेखौ नोजोर होनांगोन। जोंहा समष्टि गोदान बानायबा बङाइगावखौ जों एमएलए समष्टि मोनसेयावनो जाहाथे सोनायनि जोंहा टारगेट दं। थेर बेथेर जानायखौ जोङो बा गासैखौबो ज' खालामफिननानै मोनसे समष्टियाव दोननायनि टारगेट दं। बेनि थाखायनो जोङो मोनफ्रोमबो बिसायख'थियाव बङाइगाव समष्टि सिंनि बिटिसिनि आइ आफा रायजो राजाफ्रा जोङो ज' मोनसे हानजायाव थानानै खामानि मावनांगोन आरो बिटिआर हानजायाव थानानै खामानि मावनांगोन। होमबासो जोंनि नैबे जे परिकल्पना एजेन्डा बेखौ जों मावफुंनो हागोन। नोंथांमोनहा जुदि थेर बेथेर जानानै थायो, गावस्रा जानानै थायो, जोङो जुदि गोहो गैया जायो, दाख्लै जेरैहाय मालायनि गभर्नमेन्ट इउपिपिएलनि गभर्नमेन्टआव बिथांमोनहा जेरै गिस्ट्रि खालामबाय, माबा खारनाव आरो बिसोरनो फैफिनबा बे गैला, बे सेस ध्वंस जाबाय। बे सेस। बेखायनो खबरदार दा इउपिपिएल खालामनायनि बे खोथाखौ रावबो सिन्था खालामनानै ला। गासैबो बिपिएफआव फै, गासैबो बिपिएफआव हाबजोबनांगोन। आं बेखौनो खावलायबाय। এখন